mana angga video banaibay tanayni reels banaibay tanayni angga dini himan rai dia angga bude dini mulai railaga mobile gana ga group nani sebai lebeni ne abe o noha ne kimi rani mabena bailele be mobile dia angga himan rai dia angga anakku ada video banai bawa dengan aku buka kita aku iman rai dia ampun angan ni apa angan ni bayar usah bayar tak bayar dah angan sadar lah nanti ampun apa tapi pribadi ada bayar tu nuau nu tang na ayah kai मोबाइल गागरुम नानी कैमरा या ना बाइला बाई नहीं बेक कैमरा या इब्राहिम ने मीटिंग वाले टेम पता नहीं कैसे नहीं थे मैं बाला बा ओ कब बाई आदे ना अंग उन्हें टांग ना आया कहीं दा अंग फूंग reels banaibay tanayni video banaibay tanayni angga himan rai dia angga dini ni pray ada nangga video banai bawa nak ada dini ni pray dia mencoba video reels save banai dengan angga dia sigang gawan banai na bunda menangga pray ada angga dia video reels banai dia ambrayang reels macam banai kena ni ring light banai payment ambray bida masa ke ba masa itu sini माबायदि नागा 1 एप्रिल फुल बानायबाय दै दिनै नोंथांमोनखौ लोगोफोर ओमफ्राय आंनिया नै मोदै गगालांदों रायाखै दे आङो रायाखै मानो एप्रिल फुलसो बानायदो दै आङो दिनै 1 एप्रिलनि माबायदि नांदो नंखागौ बायदि नांदोंमोन ना नोंथांमोना आंनि एप्रिल फुल बानायनायखौ खोन्थाहरदै एप्रिल फुल दै दोंबाय थायो न'आवनो आङो रायाखैबो जेबो खालामाखै आं बिनियाव सोंखादों आरोना आं एप्रिल फुल बानायनि दै होननानै नोंखौ रायदो होननानै बिनिफ्राय बि बुंदों है नाङालै बेबायदि आंखौ रायदो होनना बुंनाङालै होननानै ओमफ्राय आं बुंदों एप्रिल फुलसो दे होननानै बिनिफ्राय बे आंखौ थगायलायदोंना मा होनो एप्रिल फुल बानायनो होआखै दे एप्रिल फुल बानायग्राफोरखौ जेलाव सोना दोनगोन होनना बुंलायलायदों लोगोफोर हामा मोननाङा दै एप्रिल फुल बानायबाय आंखौ दिनै दै थ' लोगोफोर बाय बाय दै